এই ডিফেন বড়য়ে ভিতৰত কোৱাটো হিয়ে যে ইলেকশ্যনক ভোট দিব নালাগে বুলি কোৱাটো ডিফেন বড়ই কৈছে। দিনैनि बे सोलिबाय थानाय समाव प्रमद बर'नि मुंखौ बिटिआरनि रायजो राजाफ्रा बयबो खोनायो, नाथाय मानसि हिसाबै प्रमद बर'खौ सोरबा बर' मानसियानो दिनै स्पष्ट सिनायबावा आरो गुबुन गुबुन हारियाथ' सिनायस्राया। नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ गोहो खुंथायाव गैयाबाबो ओंखाम जाफुनायखौनो पार्टी जाफुनायखौनो दोनथ'नानै हाग्रामा महिलारि फैदों होननानै बुङोबा बोराय बुरिफ्रा लावथि थुनानै थखन थुनानै हाग्रामा महिलारिनि बुंनाय डायलगफोरखौ हाग्रामा महिलारि सारखौ नायनो बयबो लोब लोब फैयो। मानो सासे बर'नि लिडारा बेबायदि जानांगौ। दिनैनि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'खौ नामखौल' खोनायो, मानसिखौ सिनाया। नाथाय गोहो खुंथायाव गैयाबाबो हाग्रामा महिलारि होननानै बुङोबा जोंनि बर' जाथियावल' नङा, गुबुन गुबुन हारियाबो ओंखाम जाफुनाय पार्टी जाफुनायखौ दोनथ'नानै लोब लोब बाहागो लाफैयो। আৰু আমি সিধা সিধিকে এনডিএক সাপোর্ট কৰিছো। আমি বিটিআৰ চুক্তিত কি কথা লিখিলো আপোনালোকে শুনি চাওক, বুজি চাওক। অসমখন আৰু ভাগ ভাগ কৰা নহব। কি কথা লিখিলো আপোনালোকে শুনি চাওক, বুজি চাওক, যে অসমখন আৰু ভাগ ভাগ কৰা নহব। কিবা বেয়া কথা লিখিলো নেকি কওকচোন? এটা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কয় যে বিটিআৰ চুক্তি বেয়া। কিয় বেয়া? আমি অসমত থাকিব খুজিছো, মিলা প্ৰীতিৰে থাকিব খুজিছো, ভাই ককাইৰ দৰে আমি এইখন অসমত থাকিব খুজিছো। কিয় চুক্তিখন বেয়া? চুক্তিত আমি লিখিলো যে যি গাঁও বিটিএডিত সোমাব খোজে, যি গাঁও বিটিচিত আহিব খোজে, সেই গাঁও আহিব পাৰিব। আৰু কোনোবা যদি সীমাত আছে গাঁও বিটিচিৰ পৰা ওলাই যাব খোজে, ওলাই যাব পাৰিব, সোমাবও পাৰিব, ওলাবও পাৰিব। ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय, जोबोद मिनिथावना, जोबोद रंजाथावना, सोरनिबा थाखाय दुखुनांथावना, गाबथावना। दरं उदालगुरि बोरै जानाय गबिन्द बसुमतारी प्रमद बर' दिपेन बर'आ बुङाखै दे बिपिएफ पार्टीनो दुर्गा दास बर'नो ट्रेक्टरनि छबियाव होआलासिनो, पदम फुलनि छबियाव होआलासिनो नांगोलनि छबियाव होनानै देरा होनांगौ होननानै गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बुङाखै। गोदोनि बोराय बुरिफ्रा फंसे बाथ्रा बुंनाय दं, गोरों मानसिया रावावनो हमजायो, गोरों मानसिया आगानावनो हमजायो। थिग बेबायदि दिपेन बर', प्रमद बर', गबिन्द बसुमतारिया दरं उदालगुरियाव रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनानै होआखै। पदम फुलनि पिक्साराव भट होनांगौ, ट्रेक्टरनि छबियाव भट होनांगौ, बेबायदि सोर मोनसेनो होनांगौ? ट्रेक्टराव होनांगौ ना पदम फुलाव होनांगौ? बेबायदि क्लियार बुंनानै होआखै। नाथाय ट्रेक्टरनि सावगारिया मोले मोले सिनाया, पदम फुलनि एकदम पिक्सारा एकदम क्लियार। आरो लोगोसे बिपिएफ पार्टीनि नांगोलनि पिक्सारा रायजो राजाफोरनि, बोराय बुरैफोरनि मेगननि नोजोराव एकदम क्लियार नांगोलनि पिक्सारा, आरो गोसोआबो क्लियार नांगोलावनो। बेबायदि समाव जेरै बिजेपि सरकारनि जाय सरकारखौ सालायदों, बिजेपि सरकारनि साननाय हनाया थिगानो, नाथाय माखासे दिल्ली सरकारनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा, गुवाहाटी सरकारनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल बर'नि पावारखौनो दंस' खालायनो, जेनेरेल ट्राइबेलनि खथाखौनो दंस' खालायनानै होनो नागिरबाय, बर'नि माखासे पावारखौनो दंस' खालामना होनो नागिरबाय। बेबायदियाव बिजेपिनि पदम फुलनि पिक्साराव दरं उदालगुरि ट्राइबेल मानसिया, बर' मानसिया रावबो होआखै। এই उदालगुरिनि मानाव गिदिर केबिनेट मन्त्रि दैमारिखौ आं खावलायनो नागिरो, नोंथांखौ जोङो 2001आव एबसुआ नागिर नागिर टिकेट होनानै एमएलए बानायदों, मन्त्रि बानायदों। नोंथाङा एबार नोंथाङा बे मोनसे गल्डेन चान्स दं, एबसुखौ नोंथाङा मदद खालामनांगौ। नोंथांनि बे एबसुनि ऋण जानानै थानायखौ दिनै एबार सुख'नांगौ। मानो होनोबा बांगाल हारसाया हाग्रामा महिलारिनिनो मानसिखा दरं उदालगुरियाव। अब्ला बांगालनिफ्राय खावसे, हारसानिफ्राय खावसे, गुबुन गुबुन हारिनिफ्राय खावसे फैखाबाय, आरो बर'फ्राथ' गासैबो नांगोलजोंनो थुखाबाय। मानो होनोबा दिपेन बर' सारा मोनथियाखै जानो हागौ,
प्रमद बर' सारा मोनथियाखै जानो हागौ गोविंद बसुमतारिया मोनथियाखै जानो हागौ बीजेपी सरकारनि माखासे मावनाय खामानिया बर'नि पावारखौ दंस' खालायनो सानाखै ट्राइबेलनि पावारखौ दंस' खालायनो सानाखै नाथाय दिल्ली सरकारनि साफा सानै लिडारा गुवाहाटीनि साफा सानै लिडारा ट्राइबेलनि पावारखौ बर'नि पावारखौ दंस' खालायनो ओंखारदों ट्राइबेलनि थाखानाय खथाखौ दंस' खालायनो ओंखारदों बर'नि थाखानाय पावारखौ दंस' खालायनो नाजादों बिनि थाखायनो बर' माहारिनि गेजेराव जाय साननो हनो गोरों गासैबो नांगोन दिपेन बर'नि गोसोआव जानो हागौ बीजेपी दिपेन बर' सारनि गोसोआव जानो हागौ पदमफुल प्रमद बर'नि गोसोआव जानो हागौ पदमफुल गोविंद बसुमतारिनि गोसोआव जानो हागौ पदमफुल नाथाय गेदेरमा रायजो राजाफ्रा पदमफुल जानो हाया मानो होनोबा दिनैसिम गुबुन गुबुन जायगायाव बिटिआरनि सिङावनो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरनि खाथियाव सोङै प्रमद बर'खौ दिनैसिम नामखौल' मोनथियो मानसिखौ सिनाया प्रमद बर' होननानै नामखौल' खोनायो मानसिखौ सिनाया नाथाय गोहो खुंथायाव गैयाबाबो हाग्रामा महिलारि होननानै बुङोबा सोरबा बर' मानसिल' नङा सोरबा गुबुन गुबुन हारिनि बोराय बुरिफ्रा हाग्रामा महिलारि होननानै बुङोबा थखन थुनानै लावथि थुनानै हान्थु खराय खराय जायफोर एकदम सिं गंनाय मानसिफ्रानो हाग्रामा महिलारिनि स्पिचखौ बा हाग्रामा महिलारिनि मेलखौ खोनासंनो थाखाय बयबो हानजा हानजा फैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि लिडार नांना नङा रमिला रानी ब्रह्मआथ' जेनगासिनो दं हान्थु खरायनो हासिगोन बियो एबार हान्थु खरायनो थागोन नेक्स्टआव एमपिआव जेनबायबा बिथांखौ माने इउपिपिएलआव जइन जानो खावलायगोन ना खावलाया नोंथाङा लाब गैया खावलायनानै बेबायदि आउटडेटेड मानसि जाहैसिगोन ना 6 बार जाबाय आंबो 6 बार एमएलए जानो गोनांमोन ना आंखौथ' एखे डास्टबिनाव दोनबाय बिसोरो गोहो खुंथायाव गैयाबाबो सोरबा बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिया हाग्रामा महिलारि होननानै बुङोबा ओंखाम दै जायालासिनो ओंखाम जाफुनायखौ दोनथ'नानै हाग्रामा महिलारि सारखौ नायनो फैयो दिनैनि समाव प्रमद बर'नि मुंखौल' खोनायो मानसिखौ सिनाया दिनैनि समाव सासे बर'नि लिडार मोनबा प्रमद बर'खौ बयबो सिनायनांगौमोन प्रमद बर'खौ बयबो सिनायनांगौमोन बेनो थांखिया भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो इलेक्सनाव इउपिपिएलआनो पावाराव फैगोन इउपिपिएलनि जुदि सुक्ति खालामो बिटिआर सुक्तिनि थाखाय मोनसे ढौ फैखाबाय दा प्रमद ढौ जागासिनो दंना जेरै मदिनि ढौ प्रमद आरो गोविंद बिथांनि ढौआ सोलिगासिनो दङ ओंखायनो 90% इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जागोन बेजों लोगोसे लास्टआव जोंनि उदालगुरिनि मानाव गिदिर केबिनेट मन्त्रि रिहन दैमारिखौ आं खावलायनो नागिरो नोंथांखौ जोङो 2001आव एबसुआ नागोर टिकेट होनानै एमएलए बानायदों मन्त्रि बानायदों नोंथाङा बे मोनसे गोल्डेन चान्स दं एबसुखौ नोंथाङा मदद खालामनांगौ नोंथांनि बे एबसुनि रिन जानानै थानायखौ दिनै एबार सुख'नांगौ कमलि बसुमतारिखौबो जों नागिरनानै 2001निफ्राय 20 बोसोर एमएलए बानायबाय बिथांनि बियानै देबनाथ बसुमतारिया मुंख्लं जादों बे रिनखौ सुख'नो थाखाय दिनै इउपिपिएल एबसुखौ अनार होनानै बिथांमोना बे इलेक्सननि आन्दलनाव इलेक्सननि रिभलुसनाव नोंथांमोना मदद होनांगौ होननानै आं खावलायहरो नङाबा नोंथांमोना प्रायश्चित जानाय नङा रमिला रानी बेलायाव रमिला रानी ब्रह्मनि बेलायाव रमिला रानी ब्रह्मआथ' जेनगासिनो दं हान्थु खरायनो हासिगोन बियो एबार हान्थु खरायनो थागोन नेक्स्टआव एमपिआव जेनबायबा बिथांखौ माने इउपिपिएलआव जइन जानो खावलायगोन ना खावलाया नोंथाङा लाब गैया खावलायनानै बेबायदि आउटडेटेड मानसि जाहैसिगोन ना 6 बार जाबाय आंबो 6 बार एमएलए जानो गोनांमोन ना आंखौथ' एखे डास्टबिनाव दोनबाय बिसोरो बिब' आरो फंबाय लोगो नांनानै ओंखायनो बेखौ खावलायनानै लाब गैया नङा होमबा थेंक इउ